Hello guys, welcome to back my Present YouTube channel. आंनि Present YouTube channel दिनै नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै बे ब्लग्स भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो फंसे खोथा फोरमायथिहरनो सानदों। आं दि मैयाबो आंनि YouTubeआवहाय मोनसे कमिउनिटि टेबआवहाय मोनसे फट' आपल'ड खालामनानै नोंथांमोननो दिन्थिदोंमोन बेखौहाय आंनि चेनेला दिनै नोंथांमोननि गोबां अननायाव आरो नोंथांमोननि गोबां हेफाजाब मोननायावहाय दिनै जौगाबोगासिनो दङमोन। नाथाय दा दिनैनिफ्राय आरोबाव जानाखि सिगां समाव जेरैबायदि जौगाबोदोंमोन बेबायदि जौगालांफिननो हागोन ना हालिया आं बेखौहाय बुंस'नो हालिया। मानो होननानै बुङोब्ला दिनै मोनसे जाहोननि थाखाय आं चेनेलखौहाय आरोबाव सोलिलांनो हाबावगोन ना हाबावलिया आं बुंथ'नो हाला। मानो होननानै बुङोब्ला समनि गेजेराव दिनै थुंगेलाङोबो हासिगौ नङाब्ला सोलिबायबो थालांगोन। जाहोना मा होननानै बुङोब्ला दिनै गोबाव समनिफ्रायनो आंनि चेनेला मनेटाइजेसन जानानैहाय मोनसे गुगोल एडसेन्स पिन बे गासिबो सफैजोबबायमोन। दा बे गुगोल एडसेन्स पिन सफैनानैहाय साननैसो उनावहाय आङो नुबाय आंनि एकाउन्टनि मनेटाइजेसन स्टेटासा नैबेबायदि दिसाबल जानानै होबाय। दा मानि जाहोनाव दिसाबल जादों होननानै बुङोब्ला बेवहाय डिउ टु इनभेलिड एक्टिभिटी क्लिक होननानै खोन्थादों। डिउ टु इनभेलिड एक्टिभिटी क्लिक बे जाहोननि थाखाय आंनि मनेटाइजेसननि स्टेटासा दिसाबल जानानै होबाय। दा बे खारननि थाखाय आङो दिनै जोबोद दुखुआव दङ आरोना। गोबाव समनिफ्रायनो आङो बे चेनेलखौहाय मोजाङै जेसेबां हायो एसेबां गुड स्टेन्डिंआवहाय दोननो नाजादोंमोन। नाजाबोयै आंनि चेनेला मोजां कन्डिसनावनो थाबोखादोंमोनबो। नाथाय दाख्लैनि समावहाय हरखाब माब्रै बेबायदि जानानै होखो आं गावखौनो जेबो हमदांनो हायासै आरोना। आंनि चेनेलावबो आंनि चेनेलनि भिडिअफोरखौ आंनो नायखायामोन। आरोबाव आंबो नायखायानोमोन फ्रायानो। नायब्लाबो आङो गुबुननि जिमेल एकाउन्टआवहाय एबा गुबुनफोरनि लोगोफोरनि मबाइलावसो आङो नायनाय जायोमोन आरोना। दा बेबायदि खालामसेयावबो दाख्लै हरखाब बेबायदि आंनि मनेटाइजेसननि स्टेटासा नैबेबायदि दिसेबोल ओंखारनानै होबाय। दा बेनि थाखाय आङो दुखु ना। इसेबां खस्थ'यैहाय आङो आंनि चेनेलाव मोजां भिडिअखौहाय आपल'ड होनो हायाखैमोनब्लाबो आङो जाखिनि रोंदों आं बेखौनो हगारदोंमोन। मालाबानि समावहाय बेबायदिनो ब्लग्स भिडिअ, मालाबानि समाव फ्राय बांसिनानो आङो सिगाङावहाय खन्थाइ हगारबोदों। आरोबाव माखासे समाव आंनि चेनेलाव बांसिनाखौनो MP3 मेथाइ नुनो मोनबोदों आरोना। माखासे बेबायदिनो गोदोनानै थानाय फुराना सिगांनि MP3 मेथाइफोरखौ आङो गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो गुबुनफोरनि कम्पिउटार दखानाव थांनानैहाय बेबायदिनो कालेक्ट खालामना लाबोदोंमोन। दा बेफोर कालेक्ट खालामना लाबोनाय मेथाइफोरा गोबाङानो आंनि माबायावहाय पेनड्राइभआव दंबावो। बेफोरखौहाय एडिट खालामै आङो हगारनो सम दंबावोमोन। दा बेबायदि गेजेर ससेयावनो आंनि चेनेला मनेटाइजेसना बेबायदि दिसेबोल जाना होनायनि थाखाय आङो गोबां दुखु मोनदों आरोना। गोबां दुखु मोनदों। बे गुगोल एडसेन्स पिनआबो सफैबाय। दा बेखौ जुरिनो थाखाय हाया। मानो होननानै बुङोब्ला बेखौहाय जुरिनो थाखायहाय आंनि मनेटाइजेसन स्टेटासा दिसेबोल जाना होग्रोबाय। बे खारननि थाखाय आं दा जुरिनो हाथ'ले। ओरैनो बेखार। गुगोल एडसेन्स पिनआ सफैदोंब्लाबो दा ओरैनो बेखार। मानो होननानै बुङोब्ला आङो बेबायदिनो माखासे नाजाफिनगासिनो दङ बे आंनि मनेटाइजेसनखौ दिसेबोल जानायनिफ्राय रि-इनेबोल खालामफिननो थाखाय आङो ट्राइ खालामगासिनो दङ। जेसेबां हायो एसेबां आङो कसिस खालामबाय थागोन। दा नाजालांबाय थानोसै सानबेसेनि उनावहाय आंनि बे मनेटाइजेसननि मोनसे दिसेबोल स्टेटासा माब्लानि समाव डिलिट थांफिनगोन आरो माब्लानि समावहाय रि-इनेबोल थांफिनगोन आं बुंस'नो हालिया आरोना। आं मिथिले। दा सानदों आङो मा खालामगोन। आंनि गोसोआवबो गोबां दाउट दङ। ना आङो गोदान इउटुब चेनेल खुलिफिनगोन ना बेखौनो
सलायलांबाय थागोन। दा बे आंनि एन्डि प्रेजेन्टखौनो आंनो सोलिलांबाय थायोब्लाबो आंनि चेनेला माब्लानि समावहाय रिइनाबलेट जाफिननांगौ माने आंनि बे चेनेला जेबो लामा गैलिया, जेबो मुलाम्फा गैलिया। आङो बे दा मनेटाइजेसननि डिसेबोल जाखानाय एकाउन्टखौ सोलिबाय थानानैहाय आङो दा जेबो मुलाम्फा गैलिया आरोना। दा बे कमेन्टआवहाय नोंथांमोनाबो खोन्थाहरलायदो आंनि साबसक्राइबारफ्रा, आङो इउटुब चेनेल गोदान खुलिफिननानैहाय ना खुलिफिननाङा, नोंथांमोना बे गाहायावहाय कमेन्टआवहाय आङो फोरमायहरदो, कुइसनजों खोन्थाहरदो। हयथ' आङो इउटुब चेनेल गोदान खुलियोब्लाबो नोंथांमोना नायगोन ना नाया, दा बे कमेन्टनि गेजेरजोंहाय नोंथांमोना आंनो खोन्थाहरफिन आरोना, रिप्लाइखौ हरफिन। एन्डि प्रेजेन्टखौहाय आङो सोलिलांफिननांगौ गोब्राबखासै। इसेबां नाजासेयावबो भिडिअ'ल' आपल'ड खालामनानै जुदि माखासे बेबादिनो मावनायनि फिथाइखौ मोननांगौनि समावहाय मोनफैनो हायाब्ला बयनिबो गोसोआवहाय इसेब्लाबो एबा गोबाङैब्लाबो दुखुआ फैखायो आरोना। जुदि नों मावनायनि फिथाइखौ नों मोनफिनाब्ला बयबो दुखु जाखायो। दा बेबादिनो आंबो दुखु जादों आरोना। मनेटाइजेसन जानानै गोबाव सम खासैमोन। दा बे गुगोल एडसेन्स पिन सफैनानैहाय बिनि पिनखौ जुरिनांगौनि समावसो आंनि एकाउन्टआ डिसेबोल। बेबायदि खारननि थाखाय आङो गोबां दुखु मोनदों आरोना आंनि गोसोआवहाय। दा नोंथांमोना आंनो फोरमायहरदो, आङो एकाउन्ट गोदान खुलिनानैहाय मोजां नोंथांमोननि सायावसो, आङो गुबुन चेनेल गोदान खुलिफिननानैहाय आङो सोलिफिननांगोन ना सोलिफिननाङा, ना आङो गोदान चेनेल खुलिब्लाबो नोंथांमोना नायगोन ना नाया आंनि भिडिअफोरखौहाय, एबा बेबायदिनो माखासे आङो एकाउन्ट गोदान खुलिनाय जायोब्लाबो आङो मोनसेल' लाइनजों थांनाय नङा, माखासे जेनेरेल बेबायदिनो केटेगरिखौ लानानैहाय आङो माबागोन आरोना, आंनि चेनेलाव आङो भिडिअफोरखौहाय एगारनानै होगोन। दा नोंथांमोना बे गाहायावहाय कमेन्टजों फोरमायहरदो आंनोहाय, जुदि नोंथांमोना आंखौहाय गोदान इउटुब चेनेल खुलिनानैहाय सालायफिनजानो लुबैयोब्ला बे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आङो आं खुलिनांखासिगोन, मानो होनोब्ला आङो बे गोथै एकाउन्टजों आं सानबेसे सोलिनो, आरो बे गोथै एकाउन्टखौ सोलिनानै आंनि सायाव मा बेनिफिट फैनो, जेबो बेनिफिटआथ' गैखाया। बेनिफिट फैनांगौनि समावनो बेबायदि जाना होबाय। गोदानाथ' खुलिनांसिगोन। आङो मोनसे गोदान चेनेल खुलियोब्ला आङो दाबो डिसाइड खालामनाय जाथ'वाखै मा नाम लानानैहाय गोदान मोनसे एकाउन्ट खुलिफिनगोन, आङो बेखौ डिसाइड खालामथ'नाय जायाखै। दा बेखौ आङो खोन्थाहरगोन, माबा मोनसे ब्लग्स भिडिअ बानायबावनानै आङो खोन्थाहरनाय जागोन आरोना। आंनि चेनेल गोदान खुलियोब्लाबो आंनि चेनेलनि नामा बेबायदि आरो नोंथांमोना बेखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो। आङो बेबायदि उननि समाव ब्लग्स भिडिअजों आङो खोन्थाहरफिनगोन। स' गाइस, दिनै बे सुंद' बिबुंथिखौ आङो बेयावनो नोंथांमोनजों सावरायनानै दोनथ'नाय जाबाय। दा आंनि सायाव नोंथांमोना मा मावजानो लुबैयो, मा खालामजानो लुबैयो, बे गाहायाव कमेन्टजों आंनो खोन्थाहरदो आरोना। आङो नोंथांमोननि रिप्लाइखौहाय नेनानै थाबाय। गोजोन्थों।